नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ रोदोम ब्लग चेनेलाव बरायनाय थाबाय जों दा आसाम पुलिसनि एपइन्टमेन्ट लायनो थांनो नागिरदों गुवाहाटीयाव क'क्राझार रेलवे स्टेशननिफ्राय गाखोसिगोन ट्रेनाव आगैया दिनैनिफ्राय आसाम पुलिसै जायफोर सिभिल फ्रेन्ड दंमोन लोगोफोर थ' आगैखौ लोगो मोनथ'नाय नंला एपइन्टमेन्ट लेटारखौ एसेबां थाबैनो होदों जेला बिथांमोनखौहाय ट्रेनिंआवबो थाबैनो लेंहरगोनबो जानो हागौ आरोना आंनि आन्दाज दे सिगाङावथ' बेबायदि माने मेरिट लिस्ट ओंखारनायनि सिगां एपइन्टमेन्ट लेटार होआखैमोन जोंनि दिनाव माने एसे लेटमोन आरोना प्रसेसा बिदि फाइनाल रिजाल्ट ओंखारखांनायनि उनाव मेरिट लिस्ट ओंखारदोंमोन बिनि उनावसो फाइनाल मेडिकेल बिनि उनावसो फाइनाल डकुमेन्टस भेरिफिकेसन जादोंमोन बिनि उनावसो एपइन्टमेन्ट लेटार होदोंमोन आरोना थ' एबार सिस्टेमा एसे आलदा जाबायबो जानो हागौ आंबो सक जादों माने मानो दानि एपइन्टमेन्ट लेटार होखो मानो नटिस ओंखारखो होननानै दा आगैनि मोजां रिजाल्टखौ मोननानै बिराद मोजां मोनदों गोजोननाय मोनदों लोगोसेनो नै फंबायमोनाबो गासिबो दिनैनिफ्राय आसाम पुलिसै एपइन्टमेन्ट लेटार लायनो थांगासिनो दं आगैमोना दा आङो बयबो रायजो राजाफोरखौ खावलायो दा आगैनि चेनेलखौबो नोंथांमोना सापर्ट खालामनानै होब्लानो जाबाय बिथाङाबो दिनैनिफ्राय सासे पुलिस पार्सनेल जाबाय सासे नङा नै बे गासिबो फंबायमोनानो पुलिस गोजा जासै दा डिउटिफोराव लोगो मोनसिगोन आरो ना अबावबा अबावबा गोबावजों लोगो मोननानै दिनै बिराद मोजां मोनदों गोसोखौ नोंसोरनि मोजां रिजाल्ट मोननायाव आंबो बहुद गोजोननाय मोनदों बिथांमोनहा गासिबो आसाम पुलिसनि एपइन्टमेन्ट लायनो थांगोन गुवाहाटीयाव गोसोखौ मोजां मोनदों ना फार्स्ट टाइम फुलि हेपि ना दिनै दंबावो माखासे नै आंना ओरै खाथि जायोना आरो आं बांसिन क'क्राझारनिफ्रायसो गाखोखायोना थानाया बावनो थायो गोदोनिफ्राय मिथिखायो एपइन्टमेन्ट मोनखांबा आब'नो एपइन्टमेन्ट मोनखांबा फैसै पुलिस बाय' मायावमोनलाय सारना इउबि ओमफ्राय सारना गार्ड्समेन ना ओमफ्राय बाय नोंना मायावमोनलाय एबि बाय नोंना मा सिभिल डिफेन्स ना ओमफ्राय ब्रा नोंना मायावमोनलाय इउबि मोन ना इउबि मोजां कंग्रेट्स नोंना एबि कंग्रेट्स आरो इउबियान ना सिस्टार ना मायावमोनलाय एबि ना मोनसे आंनो लास्ट नायनाया मोनायाव नायनो होनना जोङो माबा सहैगोन फार्स्टआव सहैगोन फार्स्टआव
Cuidado,